दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव खुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे लोगोफोर मामाया मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांदो आरोना केबिनेटआवहा मा डिसिसन लादों दिनै मामानि केबिनेटआ बर'फ्रा बेसेबां बेनि सायाव सापर्ट दङ बा बेनि हेंथायै कमेन्ट खालामदो आरोना थ' बिदिबा नायलांदो लोगोसे बिस्वजित दैमारिनि सायाव माखासे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना এই গোটেইকেইটা কমিউনিটিকে তিৰাপ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আমি প্ৰটেক্টেড ক্লাছ ৰূপে আজি আমি ঘোষণা কৰিবলৈ কেবিনেটে সিদ্ধান্ত লৈছে এই সিদ্ধান্তটোৰ ফলত তিৰাপ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আহোমসকলেও মাটিৰ পট্টা পাব মৰাণসকলেও মাটিৰ পট্টা পাব মটকসকলেও মাটিৰ পট্টা পাব চুতীয়াসকলেও মাটিৰ পট্টা পাব গোৰ্খাসকলেও মাটিৰ পট্টা পাব চাহ জনজাতি আদিবাসীসকলেও মাটিৰ পট্টা পাব আৰু কোচ ৰাজবংশী লোকসকলেও মাটিৰ পট্টা পাব दिलीप सयकिया आरो हेमन्त मामानि बाथ्राफोर खोनानानै बर'नि थैया दिनै बांसिन दुंखांदों बे बाथ्राखौ दिनै बिस्वजित दैमारिया हमदां मोननानै दिनै ससियेल मिडियायाव फैफिननानै माखासे बाथ्रा बुंदों आरोना गाथेनो नागिरदों जेन बिजेपिनि बर'फ्रा भट होआब्ला गावहाबो दिगदार दं आरो माखासे जायफ्रा बिजेपिनि जानानै बर'फ्रा दिनै बिटिसिआव राज खालामनो सानदों बिसोरहा दिगदार दं बे बाथ्राखौ बिसोरो साननानै दिनै फ्रां माखासे बाथ्राफोरखौ गाथेनो थाखाय दिनै ओंखारबोफिनो बिस्वजित दैमारिया आरो बिनि सायावनो दिलीप सयकिया मा बाथ्रा बुंनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो 6 शेड्युलनि गेजेराव मोनसे बोखारनानै जोंनि मोन्थाइखौ खोमानो नागिरनाय बाथ्राखौ बे गावनो थोंजों मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन नाथाय दिनै बिस्वजित दैमारिया बे बाथ्राखौहाय बुंफ्लांदों जानो हागौ बुंफ्लांबाय जानो हागौ आं बिजोंनो रायज्लायगोन बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों अब्ला बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जा सोरनिबा बुरखायनायाव सोरनिबा थुनज्लायनायाव गोग्लैनानै गावनि हारिखौ फोजोबस्रांनो बा गावनि इयुन जोलैखौ गिदिर हाखराव जे हाखरनिफ्राय बारखोबोनो हायो बेबायदि हाखराव खोलैनानै दागालां नङाब्ला नोंनि न'खर परियाल सावनांनानै थागोन इयुन जोलैया नोंनि उन जोलैया हां मोनै जानानै थागोन आरोना थ' बिस्वजित दैमारि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांदो बे समाव दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव खुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव दा बिथाङा निसय बुंसनदों आं दाबो मोजाङै मोनथिया बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों मा होनो मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों नङा बेवहायथ' बिथाङा जि बुंदों बे बाथ्राया बेथ' जेन'बा आथिखालनि आयेन मथे जाया आरो बे बेलायाव बिथाङा माखौ साननानै बुंखो आं सानो बबावबा एसे बिथांनि जिथु कनसेप्सन बे मायावबा बिथाङा बोरैबा बुंफ्लांदों ना मोनसेयाव बुंदों जायखिजाया बेखौथ' आं बुंनो हाला अदेबानि 6 शेड्युल एरियायाव बायह्रानिफ्राय रावबो माने हा हु बेबायदि बायफैनानै जुगामि बेवहाय बिनि थागिबि जानो हाया बे दानि माने जिथु संबिजिदारि माने बाथ्रा आरो माने बे बेलायाव दा मोनसे बाथ्रा सोलिबाय थानाया जाहैबाय बिटिसिआव हा हुखौ लानानै बेवहाय मोननै आयेन पेरेलेलि सोलिदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो मोनसेया जाहैबाय बिटिसि हिसाबै गोदानै ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे हानि मोनथाय जेराव सासेबो ट्राइबेल मानसिनि हाखौ गुबुन ट्राइबेल नङै मानसिनो ट्रेन्सफार होनो हाया माने रावनोबो होनो हाया माने फाननो हाया बा बायनो मोना होननानै जों जेखौ बुंबाय थायो आरोखि मोनसेया जाहैबाय जेनेरेलफ्रा जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर गावसिनि गेजेराव हाखौ फाननो आरो बायनो हायो बेवहाय जेबो गैया आरो मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायह्रानि माने ट्राइबेल नङै सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिंनि हाखौ बायनो हाया बे बिटिसि सिङाव दा बे मोननैबो आयेना जानानै दं दा बेफोरखौ
मावनो थांनायाव गोबां खेलि मेलि बायदिसिना जागासिनो दं जिहेतु गोदान BTC खुंथाया आरोखि बेखौ लानाय बेफोरखौ लानानै बे बाथ्राफ्रा बारे बारे सिखारलायबाय थानायाव बायदिसिना बाथ्रा बिदिनो बुंलायबाय थानाय जादों जे BTCनि नोगोरारि हिसाबै 2003 मायथाइयाव गोरोबथा बायदियै 2003 मायथाइयाव जायफ्रा दं मायथाइसिम बे मानसिफ्रा BTCनि नोगोरारि आरो नोगोरारि हिसाबै बिस्रा बयहाबो हा हुनि मोन्थाय दङ दा बेफोरखौ लानानै खोथाफ्रा सोलिलायबाय थादों आरोखि दा बिथां दिलीप शइकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव खुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव दा बिथाङा निसय बुंसनदों आं दाबो मोजाङै मोनथिया बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों मा होनो मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों गोदोनि समाव जों बिस्वजित दैमारि सारमोननि बाथ्रा बुंनायफोरखौ खोनायोब्ला जों गावखौनो बेसे बोलोगोरा गोख्रों बादि मोनलायलायोमोन आरोना हारिनि थाखाय माबादि बाथ्राफोरखौ दिनै एसेम्ब्लियाव गुबुन जायगाफ्राव होख्रावनो हायोमोन आरोना MP थानाय समाव बै समाव नर्थ इस्टनि जानानै बर'फोरनि जानानै ओरैबादि गोख्रों गोरा गुबुन हारिनि हेंथायै बाथ्राफोरखौ बुंनो हायोमोन बिस्वजित दैमारि सारमोना बै समाव जोबोद गोजोननाय आरो गावखौनो गोग्गानायबो मोनोमोन आरोना दिनैनि दिनाव एसे दुखुबो मोनदों नुनानै जे गुबुन हान्जायाव हाबनानै दिनै गुबुननि सिङाव थानानै गावनि गोहोखौ दिन्थिनो हायाखै गावनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ दिनै बुंफोरना होनो हायाखै दुखु मोनदों आरोना बेबायदि हारिनि लागै दिनै खामानि मावनो गोहो गैयै बादिबो बोरैबा नुदों आरोना राव बाथ्राफोरखौ नुनानैहाय रायजो राजा नोंथांमोना मा सानो दिनै बेफोरबायदि नुथायफोरखौ नुलांबाय थानानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदो आरो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर साबसक्राइब खालामनो हागोन लाइक शेयार खालामनो हागोन आरोना बाय